हामबाय जोंनि मिडिया दाफुंजोंनो जों दिनै ताकारजला जम्पुजला एडिसि कन्स्टिट्युएन्सि वाइज ब्लक कमिटि सेमिनार ब्लक कमिटि सेमिनार दिसुंथैनो जों खायसे लिस्ट खालायो जे बसकांगो जों ब्लक कमिटि राखिखानायनि बागै जों दिनै आबनो दिक्लारिग्ला कारण जोंखौ एकलगे दिक्लारिनाय दिनै 10टा काकनिफ्राय एकलगे जों दिनै ससियेल मिडियायाव जों दिनै प्ले स्टक दङ जोंहा दा आबनि बागैनो जों जत साइमाने एडिसि कन्स्टिट्युएन्सि वाइज जों दाबो ब्लक कमिटि खायदोंबो टिडब्लिउएफ खानांगोन वाइटिएफ खानांगोन टिटा आबनि बिसिंबो जों नुखा दिनै ताकारजला जम्पुजला एडिसि कन्स्टिट्युएन्सि जतनि साइ सिकन सा एकदम खायटक गुरिनानि बा सालजाबाय गुरिबाय आबनि बागै आरो बिसि बक जथेस्ट दतासि बिसि आबनि बागै बेलायखायनो स्ट्रं दंगो अरनि दिनै टिडब्लिउएफ नि खुबसं जों नुखा ब्रकनि पार्टिसिपेट बेलायखायनो गाहाम दायखौनि सामदावमानिबो बेलायखायनो गाहाम आबनि बागै नेक्स्ट टाइम जोंनि दंगो पेकुआजला जरमा जयनगर 1 नाम्बार दामसरा जम्पुल अबरगबो जों खबर सफाय थांखाय अ मासनि बिसिङाव जों टिडब्लिउएफ जत सम्भव 28टा नि बिसिङाव 28टा जों ब्लक कमिटि खायनि आबाना मोटामुटी ताकसु जरा चिन्तानि लिस्ट सफाय जाबाय 7टा अंग्राखा आबनि यागुला बसंताय बसिनि खबर सफाय दंबो ब्लक कमिटि खानानि बागै जों जायतकनाय अ मासनि बिसिं खायनि आबाना नेक्स्ट मान्थनि बिसिङाव जों कमप्लीट 28टा नि बिसिं 28टा टिडब्लिउएफ ब्लक कमिटि खानानि बागै आबनि बागै टिडब्लिउएफ नि बुकुक सबनो आं नंनि बिसिं दैख्लायो बिलाय हामबाय मायाफोर ताममाले टिडब्लिउएफ ताबुबो त्रिपुराव जत्तनिसाय बुरि रंनि संगठन आसुत संगठन दंग जे त्रिपुराव राजनैतिक बदल दंग अ राजनैतिक बदलनि बिसिङाव जत्तनिसाय फानग्राक एबं डिसिप्लिन गोनां बदल बुरि बदल हुदाय जोंनि टिडब्लिउएफ आबो आं दिनै गौसिउनाय ताममाले नरक नुखना थांनाय 8 मार्च इंटरनेशनल वुमेन्स डे आदिनो कम से कम चिनी टिडब्लिउएफ रक 3टा जगह प्रोग्राम खायजे 3टा जगह जेमन चिनी नतुन बाजार मालबासा आरो चिनी एम बरंगनान जे दलिरिया बिनार बकायसा प्रोग्राम खायजे दं रामचंद्र टिडब्लिउएफ आसुक जत जगना पार्टिसिपेट खालाम आगरतला टाउन हलाव जागारि मानि अबाहायगै हाथाय दखान बायदि जों बुकुक नुखुं तैदुल मानि लगे लगे राजनीति नुखुं नब सभावबो लगे दं माने बागै आनि बुकुक जंनो हामबाय माया फारो बायदि बुकुक जं जों बुसकांगो अबाहायगैनो जों ग्राक खाय सामं तांलायनाय नुखुंबो नायकलनाय चिनि तिप्रा मथनि नुखुंनबो नायथक लायनाय आबनि बागै आनि बुकुक जंना दैबो हामबाय मारिगो जेकुनु प्रोग्राम नुथुन बोरै बोरैखाय आ प्रोग्राम मोजां चिनि टिडब्लिउएफ प्रोग्राम नायथक दाय आसुबि दंग पार्टिसिपेट गाहाम खालायो आबनि बागै चिनि टिडब्लिउएफ नि बुकुक जंनो आं बेलायखाय हामबाय मारिगो बुसकांगो जों दैबो फानग्राखनाय दैबो यापि बाक्सांनाय जों बुसकांगो जिसु सभा कतना फानो जों मेसेनि कलांनि थांनाय जों पाल बाक्सा हामबाय ini Takarjala Jompuijala EDC constituency wise TWF ni one day conference Jompuijala mo block murah jago aro tini jeng kaisa program khaija je program chini baskangni 2025-2026 chini TWF ni block committee ni committee formation Omni bagino tinino o panda sanjago karon जों साइमानो ताबो चिनि तिप्रा मथावो प्रोटेक्टा एडिसि कन्स्टिट्युएन्सि वाइज जे ब्लक कमिटि नामजागै दङ अम हाइकेनो चिनि जम्पुजला वहिनो टिडब्लिउएफ नि सनामनि दिगे थाङै दङ जों लिस्ट अलरेडि मान पाइया जों अमनि होइतेने एनाउन्स खाइजाकनाय गाय अमो चिनि बसकानि कर्मसुचि बसकान दिनो जों बाहायके टिडब्लिउएफ ग्राम खाइमाननाय चिनो Takarjala Jompuijala constituency chini bukuh semua. Kita bergerak ke lapangan bagaimana ini program susah. Nah jadi ini je program jangka bos itu baru sini
টাকারজলা 18 টাকারজলা থেকে জম্পুজলা কনস্টিটুয়েন্সি যারা যিনি TWF ni যারা টংনাই ওয়ারিয়ার্স বরং তিনি চিনি খাইছাগো তা কেসা তিনি ন পান্ডবা খাইছক পাইখা চিনি TWF ni প্রেসিডেন্ট যে বরং না যে মনিহা দেববর্মা তাই ভাইস প্রেসিডেন্ট দङ খরকনৈ চিনি ম্যাডাম বুদলক্ষী তাই চিনি ম্যাডাম কাজলি দেববর্মা তাই জেনারেল সেক্রেটারি খরকনৈ দङ বরং গীতা দেববর্মা তাই চিনি মুকুট উর্মিলা দেববর্মা তাই চিনি আমসাইনি যে ডিস্ট্রিক্ট প্রেসিডেন্ট सिपाही डिस्ट्रिक्ट प्रेसिडेंट बा बरं रूपा देबबर्मा जों माइकेनो मानजाक लाइका तिनियाव पान्डवा हामकेनो कालारफुल खाइनो जों फ्रुटफुल सक्सेसन खाइनो जों वानसको तिनियाव पान्डानो कारण गतनो सिओ नाइदि इब्रामो थबो नाइना थांगांके TWF नि ब्रेक न अबानो जे TWF चिनि बसकने दिनो बुबाग्रान जे नासिक चिनि जे ग्रेटर टिप्रालेन चिनि जे थांसानि मारिवो ओ बुखुक सोनि ब्रेक न अबादन दङ एबं आं मौ मासव चिनो स्पेशली टाकारजला जम्बुजला जे कन्स्टिट्युएन्सि नायका 12 टाकारजलानि जे बुखुक सं जे TWF सं थांनाय विधानसभा बेलायखन हार्डवर्क खालामनो बगैनो चिनो अ कन्स्टिट्युएन्सि जों सारा त्रिपुरायाव जतन गोबां हायेस्ट मार्जिन बाय बायबो फुनुका एबं आमबाय आं जों जत लुकुरक जत जों TWF सं हामबाय बेलायबा हामबाय माया हामबाय संतिने और प्रथम लाइमोन के चिनि ब्लक कमिटी खानानि बागै संतिने और सालसानि कन्फारेन्स खालायजाखा बेलायखा खातंखा जों और दिनै गोबां माति TWF रक फायो एदानखा आबनो बिसंगसनि खासुकसा MLA MLA बखायखा ताइ चिनि TWF नि प्रेसिडेन्ट बो ताइखा मनिहा देबबर्मा जनरल सेक्रेटारि गीता देबबर्मा ताइ चिनि गीता देबबर्मा ताइ भाइस प्रेसिडेंट बुदलक्षी ताइ भाइस प्रेसिडेंट काजली देबबर्मा ताइ चिनि डिस्ट्रिक्ट प्रेसिडेंट साउथ नि डिस्ट्रिक्ट नि प्रेसिडेंट सबनाथि बखायछुका ताइ सेक्रेटारि विश्वकपका बेलायखिना चिनि जनरल सेक्रेटारि क्रक्सा उर्मिला देबबर्मा बखायछुका बेलायखि जों आरो सेन्ट्रेल कमिटिनि बर'र फायजा फायगा बेलायखिना खातंथका जोंथिने आरो कमिटि रगो खालायजाखा ओमफ्राय जों सिमाय थांनाय जों फायनाय सालर दै दिवै सेमिनार बावनाय अजागा जों सिमायबो थांनाय ओमफ्राय जों दाबो हल थांलाय तमा बा गाहामख्लै तमाबा जों दाबो दै दिमायाखौ आमबागा फायनाय सालर जों दै दिनाय आबो दले दले पालेबा न फायनाय आनि बिश्वास दङ ताइ TWF रक गाहामकै सामुं थांनानै बागै जों दिनै कक प्रसार लायखा जों खोनालायमाबो गाहामकै खोनालायखा आगेबो चिनि अ टाकारजला एरियानि TWF यूजेस ने आमोलने से मिना TWF माने आपको तो त्रिपुरा सुंदरी नारी बाहिनी TSNB आपको बहुत शक्ति तंगो ताबो बसं चिनि टाकारजला एरिया ने बुरीरो बेलायखेना सामुं खालायनानै माने बेलायखेना एक्टिभ मुमांग सामुं थांनानै बागै आशा खालायो बुबाग्रानि जे चिनि त्रिपुरा सानि बागै जे इमां खालाय दं माने बुबाग्रानि वारिया रंगा जों लगिरि लायो क्राक खाय जों थानाय हायके जों दिनै और कमिटि खालायमाने रां माने बिसिंथि सारा त्रिपुरा न हायके कमिटि खालायमा बिसिंथि न बुबाग्रानो जों लगिरि नाय हायके जे बुबाग्रा चिनि बागै चिनि दाबि दाबा चिनि जे ग्रेटर त्रिपुरा लाइन माने जा एकर्ड माने अबरक जों तुइ फाय माने आबो थामसा दंमोन बिसिंसे खालायनाय आबो आं सारा त्रिपुरा न बिसिंथि आंखाय मेसेज नाम बुङो जे जत चिनि TWF जों स्ट्रं खालायबा सालायनो नांनाय चिनि मानथायनो जों माना नांनाय दा होनबा चिनि नेक्स्ट जेनारेशन र जों ताबुकसे बेलायखेना सातक जों माने बिसिंथि दिफ्राय दङ बिसिंथि जों बेलायखे कष्ट नांनाय दङ दिनांगो जुदि जों थांसा करि हिंके जों थैबो बेलायखेना जों चिनि लाहाना दिनो जोंनाय आं बागै आं कबंनाय जतनो थांसाखाय सामुतानानि बुबाग्रानो जों क्राक खाय लगिरिलायनि आबो नांना रं बिसिं कबंनाय जों कयजन आतै नर कमिटि खालायजाखा जों कमिटि एग्जिक्यूटिव हिंके तो 11 जन खालायखा हिंके मेम्बार रक जों तैसा जों तलां थानायता आबो मेम्बार रक जों ताफान गैयाखा जों आबो जे प्रेसिडेंट जों जानाय बनो मेम्बार न चुज खालाय दानायता